खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि नायगिरि नोंथांमोन आंनि अनजालु बसुमतारी इउटुब चेनेलाव नोंथांखौ फिन बरायनाय जाबाय लोगोफोर। स' आं दायो दंफैयो खालाकटांआव आरोना, खालाकटां जायगायाव खामानि मावनो फैदों। दा नोंथांमोना नायबानो जाबाय खामानिखौ बोरै मावो बोरै मावा। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांजोबबानो जाबाय लोगोफोर। स' दायो थांबाय थानोसै आरोना नैबे दं। ओरै कमला बागानबो दङ ओरैजाय। कमलायाथ' गोसो बायदि खानानै जानो होनबानो हायो। ओमफ्राय गोखै, खायसे जायगाया गोखै, खायसे फिथाइया बिदिनो दैल'ल', खायसे गोदै आरोना लोगोफोर। नैबे निखि खामानि सोलिगासिनो दं आरो बे दै थिंखि बहायगोन। नैबे नुहुरदों, बेयाव दै जमा खालामगोन आरोना बियो। ओइ बेसेबांबा गोजौनिफ्राय ओरै काटिं खालाम लाबोनानै ओमफ्राय जों ओरै पाइप साप्लाय खालामदों, पाइपजों साप्लाय खालामदों आरोना लोगोफोर। नै दा सफैबायानो आङो ओरैनिफ्राय गाखोबोबाय आरोना। मालाय नै बर'फोरासो उदाय रोङाब्रा, जोंनि हारिफोरासो खेथि खालामनो बायो नामाथाय। मालाय नै हाजो जायगायावनो कमला गायो सेमसा मानसिफोरा, आरो लोगोसेयैनो नैबेयाव बोसोरफ्रोमबो बेलाथि खेथि खालामो आरोना। नैबेबायदि अन्थाइ बारियावनो माबायदि खेथि खालामो लोगोफोर। जोंनि बर'फोरासो हा एसे एनै थाबाबो गायालासिनो बिदिनो खालियैनो दोनो आरोना लोगोफोर। मालाय नै सेमसाफोरा मेंबायबो, सेमसाफोरा नायलाय। मालाय नै बर' हारिनिफ्रायबो डेभेलप खालामबावबायसो नै। बेलाथियानो बेलाथि गोसो बायदि खाना लांनोबो हायो जोङो, केम्पआव लाङो होनबानो लोगोफोर। नोंथांमोना बिसास खालामनाय नङा दां, बेलाथि नंगौना नङा बियो? बेलाथि दा माबायदि गायदों नै अन्थाइ बारियाव नाय नोंथांमोना। बर'फ्रासो एसे एनै थाबानो हाबनो हाला। सेमसाफोराना अन्थाइ बारिखौबाबो बागान बनायना गारो बिसोरो। हाजोसो नै नुबाय दा, मासि दाउनाव दं नै। सेस ट्राक मोनसे हरो बेयाव, ट्राकजों ट्राक सप्ता हरोनो बेयाव। बेलाथिया बेसेबांबा गुवारना एरियाया, बिगासेफ्रामानो जागोन बेयाव हाजो एरिया। मेंबायलै लोगोफोर। ओमफ्राय बिसिनि जानाय लोंनाय बनायो नै बेयाव, जेनोखि खामानि मावनो फैयो अब्ला बेयावनो थायो बिसोरो। ओरैनो रेस्ट खालामग्रा न'। दा थैजोब्बाय आरोना बेलाथिया, होमबाबो जागा दङ लोगोफोर। ओमफ्राय दा पाइपनि खामानि सोलिदों नालाय, पाइपखौ देखायनोसै आं। नै बेबायदि बे पाइप नुदोंना, बे पाइपखौ लाबोनानै बेयाव होगोन आरो। बेयाव जयनिं खालामगासिनो दं बै गोजौआलागै। सफैबाय लोगोफोर नै दायो, मोनबावाखैयानो। मासि गाहायाव दं नै, मासि गाहायनिफ्राय ओरैजाय नाय। ओमफ्राय बे बिराद गोजौ बियो नैबेबो। थारमाने पाइपखौ नैबेजों लाबोगोन, बेजों लाबोनानै बैनिखि दहाय आं जेरावनोखि न' देखायदोंमोन ना, बे जायगायाव स्टप खालामगोन आरो दैखौ लोगोफोर। दा दै जगायग्रानि खामानि सोलिदों आरोना बे जायगायाव लोगोफोर। दिनै आं मा खामानि मावगोन मा मावा, फार्स्ट टाइम लाइफआव आं दिनै जेक हामबार सुफ्लंनायगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबबानो जाबाय। आयु मेंबायलां। जेक हामबार बेनिफ्राय ब्लास्टिंखौ, बम ब्लास्टिंखौ बोरै फिट खालामो नोंथांमोना बेफोरखौ नुनो मोनगोन आरोना दिनैनि भिडिअआव।
लोगोफोर ओमफ्राय ब्लास्टिं जाबा बोरियाव अन्थाइआ थेर बेथेर जाना थाजोबो नोंथांमोना नुगोन दिनैयो ब्लास्टिं खालामखांनायनि उनाव बोरै जायो अन्थाइफोरा बेखौ नुनो मोनगोन आरोना लोगोफोर नोंसोर भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांजोबबानो जाबाय ओमफ्राय हानाय माने शेयार लाइक कमेन्ट आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेसनखौ अल खालामना होबानो जाबाय लोगोफोर स' आं बेखौनो आसा खालामो नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ नायगोन होननानै नैबे हाजो बेसेबांबा गोजौ डाउन दा आं डाउननिफ्राय दावखोगासिनो दं आरो लोगोफोर आङो दायो गाखो बेसेबांबा गोजौ सफैबाय आं दायो नोंथांमोननो ओरै देखायनोसै केमेराखौ बेसेबांबा गाहायावमोन ओइ नुहुरनाया मेन रड लामा बेफोरो लोगोफोर दा आं सफैबाय आंनि जिखिनि जेराव खामानि जादों बे जायगायाव लोगोफोर लाइभआव जेक खाम्बार मारिनायबाय आरोना आङो बेनिफ्राय ओरैबायदि स्पिड आरोना आखाइखौ फुरा सोमावग्लुंजोबो आरो भाइब्रेसन बाराथार हार्टनि प्रब्लेम जालायलायगोन बेखौ गावबाय थायोब्ला मानसिफोरा डेन्जार खाट्रा बुस्थु बेयो डेन्जार बुस्थु आरोना लोगोफोर नैबे बेनो डेन्जार मम थुमसोगासिनो दं आरोना लोगोफोर दायो पेकेट तो डाला ये 7 पीस बे ममानो डेन्जार बुस्थु आरोना बेनो बारुदा बिना माबा खि बायदिसो मोनो आं खेला खेला कंक्लं 2 3 4 हाफ 3 हाफ 4 हो गया इसलिए कम है 7 पीस खाएगा नहीं खाएगा तो हो ही गया ये तो 5 पीस हो गया कोई भी जगह में कम जाते अब लोग अच्छा से होल नहीं किया होगा ना इसलिए कम जाएगा ये लो तो हो गया इसलिए करने लगे हम तो आर भागेगा लाओरा इधर से चलेगा मोम नों सावसिगोन आरो ना लोगोफोर एक मोम से हो जाएगा ये आप अकेले चलेगा ओए हाँ क्या तुम आं थाला लोगोफोर दायो आं खारनोसै बे जलायगोन आरो ना दा नायबानो जाबाय नै लाइटारजों जलायबायानो आं ओरैजा खारखानोसै आरो ना लोगोफोर आङो दायो बेफोरबायदि बुस्थुजों गेलेजायाथ'
माबायदि थेर बेथेर गावफ्रुजोबगोन नै इयाव बमा बे जरावनो सुफ्लंदोंमोन आङो थेर बेथेर जाजोब्बाय आरो अन्थाइफोरा खम गाज्रि खारस्रादों आरो ना अन्थाइफोरा गावफ्राजोब्बाय गासिबो बमादों बमायाबो फिसाबावसो देन्जार खाथ्रा बेनो गाव 40 लिटार सोना लानोसै लोगोफोर आंनि मेसिनाव दायो थाव बेरेल मोननै दङ दा 40 लिटार सोनानै खामानिखौ आवगायनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय लोगोफोर आं दा नैबे ब्लास्टिं खालामनायखौ दा साफा खालामसै आरो नैबे मेसिननो नैबे मेसिन दंना आरो आंनि आरो बे मेसिनजों साफा खालामसै आरो दायो नैबे ब्लास्टिं खालामनाया बेबायदिनो धालाय खालामनानै बेजों दै लाबोगोन आरोना नैबेजों बे फार्मा बागासिनो रड कैदिन हल আজি লগাই হেটো 2 দিন হল না বঢ়িয়া দেখছে রে मस्ला मिक्सार खालामो udah bisa Ramtri Gangga ভাল লাগিছে आबुबा आलि सिगदमो नै बेबायदि बनायदों लोगोफोर वालखौ नै बेबायदि